everyone, welcome to my Ringki Muchahary YouTube channel लोगोफोर दिनैहाय आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंसोरखौ बरायहरनो थालायबाय आरोना लोगोफोर दिनैहाय आं मा ब्लग बानायलायनाय जायो लोगोफोर इन्टारेस्टिं जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ ओमफ्राय आरो ब्लगखौ जुदि मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर बेयावनो आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय दं आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंसोरनिसिम आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ दिनैहाय सुरु खालामलायनि सिगांनो जाबाय आरोना बेनिखायनो आङो दा बारियाव फैदों नालाय अमाखौनो नोंसोरनि सिगाङाव सुरु देखायनो होननानै फैबाय आरोना जोंहानि अमाया बेसेबां गिदिर जाखो लोगोफोर नायलायदो आरोना दिनै आं अमाखौनो नोंसोरनि सिगाङाव सुरु देखायनोसै टें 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 नैला जोंहानि अमाया गाबोन सानसे ओमफ्राय समना सानसेबा मास मोनसे गथा जासिगोन आरोना जोंहानि अमाया ओमफ्राय नै बिमाया आदारखौ एसे जाहांबाय आरोना आइया होबाय नै थोरसियाव आगोलनिसो एसे देरसिनबायना मोदोम जादों आरोना मालायफोरनि बायदि हांख्रें हुंख्रें खुगा गोलाव गुवार जायाखै जोंहानि अमाया खुगा थुमफ्रु थुमफ्रु गोजा अमाया जोंहाना मोदोम गोनां गोजा आरोना बिमायाबो हामाखै नै बेनिफ्राय ओरैजाय हांसोआ दुगैगासिनो दं आरोना गरम दिन नालायथो गावसोरनि आदारनि थाखाय नागिरनानै माबा माबि जागासिनो दं ओमफ्राय फुख्रियाव ना लाव फुथिया फिसा होबाय नालाय मार ना गलबबाय थायो बेनिफ्राय नै दिनै मंगलबार नालायथो मन्दिराव थांनो नायदों आरोना धुप लाबाय बेनिफ्राय थाव लाबाय सलाय खबसे लाबाय बिबार लाबाय आरोना ओमफ्राय गाइखेर एसे लासिगोन गाइखेरा गेव दं आरोना इसुङाव दा सोना लांसिगोन थांनाय बाजि जाबाथाय मन्दिराव थांनो नायदों आरोना नै मैया साम' खनैदोंमोननो आरोना ओमफ्राय साम'आ खान्थासे दं दिनैथ' मंगलबारबो नालाय जानाय जायासै जानाय जाला आरोना गाबोनसो जासिगोन साम'खौ बेनिफ्राय दा फुंनिया आलु बाथोन ओमफ्राय फाथो एवदों आरोना फाथो गाइखेरानो गैला नै थालासेल'सैसो ओमफ्राय नै जोगोनारखौ अमा बेदरजों जानांगोन होनना दासिमबो जायाखै बेदरखौ मोनाखै नालाय जाजायानो जायाखै ओमफ्राय मैया मोनाबिलियाव खारै जानो होननाया बुथुमदोंमोन आरोना ओमफ्राय जानाय जायासै गाबोन जालायसिगोन नङाबा दा आलुजों लाब्रायावनो जानांगोन र' ओमफ्राय नै जोमायनि एम्फौ बिरथिंगासिनो जोमायनि रसखौ सोबनो नै बाल्थिङावबो दं आरोना नै बाल्थिङाव बैसागु जोबबाबो जोमाय दं अमा दं नालाय अफ्रिनांगौ नालाय सावबाय थानाय जायो आरोना नै गेलानावबो सेरेब दंबावोसो आरो लोगोफोर मैया आङो मेडिकेलाव थांदोंब्लाबो नोंसोरनि सिगाङाव मुलिखौ देखायस्लाबनो हायासै आरोना ओमफ्राय नै दिनै देखायनोसै आं मा मुलि लाबोदों लोगोफोर नै लोगोफोर मुलिनि नामा ओमफ्राय बियो फुङाव खनसे मोनायाव खनसे बेलासियाव खनसे जानाय आरोना ओमफ्राय नै दामा बेसेबां 130 बेनिफ्राय बे मोनसेलाय बेखौबो सफाथाम जानांगौ आरोना फुङाव खनसे मोनायाव खनसे हराव खनसे ओमफ्राय 190 लादों आयरन बथल आरोना बिसोरो बेनिफ्राय मा हरदों बेयाव ORS हरदों आरोना नै दै गांबा दैयाव गलायनानै लोंनो होदों बेनि दामा जाहैबाय 25 आरोना मोननै हरदोंमोन ओमफ्राय हराव मैया फैनानै मोनसे लोंफैदों ओमफ्राय ओरैजाय टेब्लेट हरदों टेब्लेटआबो नै पाता मोनसे 100 200 आरोना ओमफ्राय फुङाव खनसे ओमफ्राय हराव खनसे जानांगौ बेखौ
बिराद मानसि फैयो आयु लोगोफोर मेडिकेलाव बर' हिन्जावसो बेलेग जाथिबो फैयो आरोना हौवाफोराबो बेमार आजार नायजानो फैबाय थानाय जायो गोबां मानसि फैयो इयाव मैया समबारमोन नालाय मानसिफोर जासोदोंमोन आरोना ओमफ्राय माब्लाबा बारायाव जायानो ओमफ्राय समबाराव बांसिन जायोनो ओमफ्राय मैया जों समबारावसो थांबाय नालायथाय मानसिफोरखौ बिराद भिर मोनबाय आरोना अब्लाबो खामानिया जाबाय आरोना ओमफ्राय मैया बोरायखौ आङो सेलेन गंसे बिजि गंसे होबोनानै लाबोबाय आरोना लोगोफोर बोरायखौ नेबाय थाला आं ओंखाम जाग्रोनोसै आरोना बोरायखौ नेबाय थाबाथाय बिराद सानजौवो बे जाबाय फाथो एवनाय बे आलु बाथोन आरोना लोगोफोर नै अमायानो खोमोनानो दा एसे गैया सिल सिल सिलखा हरबाय बेटिखौ बेटासो बेटि नङा ओमफ्राय खावलाया बिराद ओंखारखादोंमोन आरो खावलाय ओंखारफिननायावनो दायखौ हरबाय आरोना बेफारनो लांफैथ'वाखैनो फैसाखौ होलांबाय मालायसा मोनलायबाय नै गांलाबनो बुन्दासो दैयो बुन्दि नङा ओमफ्राय नै उदैयाबो मालाय पेटलिटलि ओंखारखादों तामान जाखायो नै जोंहानि अमायाबो जानो समाय आरोना इसानजो खावलाया दासो फावथुम फावथुम ओंखारदोंमोन नै गोलाव गिदिर जाबावगोन आरो दोनबनाय बायखो दा हरबाय उपाय गैया सिल सिलखा आरोना नै दांजाबावोसो आसला जोंहाना आरो खोमोन ब्रेव ब्रेवसो आरोना नै बिदि देराम देराम जानांगौ अमाया बिदि गुस्लायनांगौ होनबानो अमाया देरो ओमफ्राय खुरनानै बायदि जालायदो आदारखौनो जाबावलायाखै नालाय गोलैसिगोन दै इयो गोलैसिगोन दै इयो खावफि जासिगोन आरो देरबावगौमोन बारा बावखायाखैमोन आरोना इखो लानाया मास मोनबेसे जाबायमोन खोमा ना 4 माह जाबायमोननो 4 माहायावनो नै अमाया इदि देरो हाबायावसो लांगोन आरोना इखो हाबायाव हाबा दं गैला दा जादो नायगिरबावलायदोसोमोन नै माबायसा होनदो लोगोफोर अमाखौ कमेन्टआव बुंहरबानो जाबाय नै बेनिफ्राय नै लोगोफोर जोंहानि थाइजौआ सोरबा जानायबा नै देरबा फैबानो जाबाय बिराद गोदैथार आरोना थाइजौआ नै देरबाय नै इ दानायसेल' बांसिन थायदो आरोना ओमफ्राय बेलेगखै थायाखै ओमफ्राय नैखि दंबावो इसे बै नै जख्लांसे दंबावो जानांगोन र' एसे देरबा मालायफ्रा थाइजौ खाजि जाबायनो सोरनाबा गिदिर गिदिर जाबायनो ओमफ्राय नै जाना देराखैनो